दिनै टिबिटला गामिनि रायजो राजा लोगोसे खाथि खाला थानाय गामिनिफ्रायबो सा 40 सुबुङा इउपिपिएलआव जुगदान खालामबाय। बिथांमोना गुबुन गुबुन पार्टिनि सापर्टार आरो बिबानगिरिमोन। दिनै बिथांमोना नुबाय जे बिपिएफ आरो गुबुन पार्टिफ्राव थानानै जेबो भबिष्यत गैलिया, जेबो आसा गैलिया। मानोना बिथांमोना बेखौनो रोखा नुहुरो जे इउपिपिएलआ सरकार दागोन। दा जाय पार्टिया सरकार दागोन बेजों थायालाफानो गुबुन सरकारनिफ्राय गोजानाव थानाय पार्टिजों थांनानै थायोबा जोंहा जेबो भबिष्यत गैया, बेखौ सानखांना होननानै दिनै बिथांमोना इउपिपिएलआव जुगदान खालामबाय। जों बिनिखाय बे इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथांमोनखौ बरायदों। जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे इउपिपिएलनि जिथु प्रिन्सिपाल आरो आदर्श बेखौ नाजावनानै बेनि मथे बिथांमोना सोलिगोन आरो इउपिपिएलनि जिखिनि थाखानाय मावथि बिथांमोनजों लोगोसे खामानि मावगोन। जों थांनाय बोसोर जिखिनि सरकार सालायबाय आरो बे समाव जों रायजो राजाफोरनि थाखाय जिखिनि खामानि मावबाय बेखौ नुनानै बिथांमोना गोजोननाय मोन्दों आरो जों बिथांमोनखौ लाफानानै आरोबाव रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन। जोंहा भैरबकुन्द समाजाव गोबां जेंना दासिमबो दंबावो, बेखिनिखौ बोस्रांनांगोन आरो बेखिनिखौ बोस्रांनो थाखाय जों सरकाराव फैनांगोन आरो बे सरकाराव फैनोब्ला लोब लोब रायजोफ्रा जोंखौ मदद खालामनांगोन। खारन गणतन्त्रआव रावबो दैदेनगिरिया आं सरकार दागोन होननानै दाबि खालामनानै दानो हाया। सरकार दानाय दायिया रायजो राजाफोरनि मदद हेफाजाबनि सायावसो। दिनै जोंनि इउपिपिएलआव लैहोर लैहोर गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै जुगदान खालामनायनि ओंथियानो जाबाय जोंनि गोहोआ बारासिन जानाय, गोख्रों जानाय आरो गोख्रों जानायनि गेजेरजोंनो जों फैगौ बिसायख'थि देरहानाय आरो देरहानायनि गेजेरजों जों सरकार दानो हानाय बेबायदि मोनसे पजिसन जोंहा फैबाय। बेनिखाय जों स्पेसियेलि पार्टिनि चिफ हिसाबै आरो लोगोसे सरकारनि चिफ हिसाबै माननीय प्रमद बर' बिथांखौ साबायखर होयो। जे बिथाङा जिखिनि पलिसिजों खामानि मावदों बे पलिसिया गासैबो रायजो राजाफोरखौनो गासैबो हारिनि सुबुंफोरखौबो मोनसे मा बुंगोन इउपिपिएलनि प्रति माबानानै इउपिपिएलआव जुगदान खालामनो थाखाय बिथांमोनखौ गोसोआव थुलुंगा होदों। जों आसा खालामदों फैगौ समावबो रायजो राजाफ्रा जोंखौनो मदद खालामगोन आरो थांनाय बाराव जिखिनि मदद खालामबाय बिथांमोनखौ बिनि थाखायनो साबायखर होदों। लोगोसे फैगौ समावबो जोंखौनो मदद खालामगोन होननानै बोरसा खालामनाय बिथांमोनखौ जों खावलायदों आरो जों सरकार दानो खाबु मोनोब्ला आथिखालाव जिखिनि खामानि दं बेनिखाय आरो बांसिन खामानि मावनो जों नाजालांबाय थागोन। खारन जोंनि थांखियानो जाबाय रायजो राजानि जेंनाखौ बोस्रांनानै जोंनि समाज, जोंनि ओनसोलखौ जौगाखांनाय बे खामानिखौ मावफुंनाय बेनो जाबाय जोंनि थांखि। रेहन दैमारि बिथाङा 10 बोसोर मन्त्रि दंमोन। बिथाङा टटेल 20 years एमएलए हिसाबै जोंनि ओनसोलनिफ्राय दैथायहरजादोंमोन। दा सासे मन्त्रिया आसलथे प्रमसन जायोबा हय गिबि मन्त्रि जागोन नहय लेङाइ गिबि मन्त्रि जागोन। खिन्थु दिनै बिथाङा मा बुंगोन प्रमसनथ' जायाखै डिमसनसो जादों। एमएलएनिफ्राय एमसिएलए फैदों, बे आसलथे एसे लाजिथाव बाथ्रा। बिथाङा एमएलए कन्टेस्ट खालामनांगौमोन, जोंहा बेयाव बुंनांगौ थायामोन। खिन्थु एमसिएलए कन्टेस्ट खालामनायाव जोंहा रायजोफ्रा एसे बुजिनो गोब्राब मोनदों बबे फर्मुलाजों बिथाङा डिमसन जाखो। थारमाने जों बेखौनो हमना लादों जे बिपिएफआव केन्डिडेट जानो मानसियानो गैलिया आरो बिनिखायनो डिमसन खालामनानैबाबो मन्त्रिखौनो कन्टेस्ट खालामनो गोनां जाबाय एमसिएलए हिसाबै। थांनाय 20 years बिथाङा एमसिएलए जानाय समाव जिखिनि खामानि मावनो गोनांमोन बेखिनिखौ मावफुंनो हायाखै आरो बेनिखायनो दा गामिफ्राव हाबनाय रायजो राजाफोरजों जों जिखिनि रिपर्ट मोनदों बे रायजो राजाफोरजों बिथाङा प्रश्न खालामजायो। 20 बोसोरजों नोंथांखौ निर्बासित खालामनानै एमएलए खालामदोंमोन, मन्त्रि खालामदोंमोन, बै समाव जोंनो मा होदोंमोन? दिनै जे एमसिएलए गेलेनो फैदों बै 20 yearsआव जोंनि गामिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मा मावदोंमोन? बेबायदि कुइसन सोंजानो गोनां जानानै बिथाङा प्राय गामिफ्राव हाबनो हायाखै आरो जेराव गाव हाबनो हायाखै फिसाज्लाखौ थिनहरदों। दा फिसाज्लायाबो उन्दै उन्दै सेंग्रा जायफ्रा भटार लिस्टआव नामानो हाबाखै बेबायदि गथ'फोरखौ बाहायनानै जुमाय लोंहोदों, माबा खालामदों, पस्टार खालामदों, बहाबा दावराव दावसि खालामनायनिबो मोनसे प्रसेस जागोन आरो बे जोंनि थाखाय मोजां नङा। बेनिखाय जों बेखौसो खावलायनो सानदों जे
रिहोन दैमारिया गावनि फिसालाखौ जाहाथे बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बाहाया मेचुर गथ'फोरखौ बाहायथों जोंहा बेयाव बुंनांगौ गैया मेचुर मानसिखौ बाहायथों जोंहा बेयाव बेबायदि खामानि मावोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया जों बेनिखायनो गियाखै पिपिएल हिसाबै रिहोन दैमारि गेलेनायखौ कारण 20 बोसोराव बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावना होनो हायाखै 20 बोसोर गावनि बागानाव थांनाय लामाखौनो बानायना लानो हायाखै गावनि क्रेसाराव थांनाय लामाखौनो बानायना लानो हायाखै जोंसो बानायना होनो गोनां जाबाय गावनि गामियाव थांनाय गामिनि लामाखौनो बानायना लानो हायाखै बे जितु गामि गेजेरनि मेन रड बेथ' नों स्टेट गभर्नमेन्ट बेखौथ' मिनिस्टार सासे बानायबा माबा एमएलए सासे बानायनो बाथ्रा गैया स्टेट गभर्नमेन्टनि पलिसि खिन्थु गावनि गामिनि जि फिसा फिसा लामा दं बेखिनिखौ 20 इयार्सआव बानायना लानो हायाखै जोंसो बानायनो गोनां जादों दा 20 इयार्सआव गावनि गामिनि लामा फिसा फिसाखौनो बानायना लानो हायि मानसिनिफ्राय जों मा आसा खालामनो रायजोफ्रा मा लुगैनो बेनिखायनो जों गियाखै जोंनि थाखायथ' एक्सुवेलि रिहोन दैमारि फेक्टर नङा मन्त्रि जानो हागौ बिथाङा एमएलए जानो हागौ 20 इयार्स थाखाय खिन्थु जोंनि थाखाय फेक्टर नङा बिपिएफआथ' बारग' मन्त्रि बिथांखौ नोंथांनि हेंथायै गसंथाबाय नाथाय नोंथांमोनजोंनो जथायै थानाय सरकार बिजेपिनि बिथांमोननि जिथु आग्रासिक माने रुप बियो सानफा एफा बांनो हमदों बेराफारसेथिं बिथाङा हिंसा मोनसे नोजोरजों नायनानै बाथ्राखौ बुंदों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिडिउल ट्राइब बे बोरै जानो हायो मोननै सरफ्रा बेखौ बोरै मोननो हायो बिटिसि मानसिफ्रा होननानै बेखौ बिथाङा